14 बोसोर बैसोनि फरायफुनाय फरायसुलि आसागि नार्जारिया गोब्राब लोमजानायजों जिउजों जुजिगासिनो दं। फिसाखौ नायदोंमोन हा-हु फानना 2 लाखनिफ्राय 3 लाखसिम, नाथाय दासिमबो मोजाङाव फैयाखै। 2 लाख 3 लाखसो थाखा थांबाय होनबाबो आं मोजां बेबस्थायाव आं लाबोनो हायाखै। 7 थाखोआव फरायदोंमोन आंनि फिसाया। आंनि फिसाया 7आव फरायोमोन। जेरैबो लामा आन्दायनायाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों नखरगिरिया। बेबस्था जेरैबो लामा आन्दायनायाव आं दिनै सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ लुगैदों आंनि फिसाखौ नायनो थाखाय। आरो रायजो राजाफ्राबो जे हायो अन्नानै रांनि अनसुंथाइ हरदो दुखुथिया नखरगिरि खावलायदों। ओंखायनो रायजो राजानाव एसे जा हायो थाइसे थाइनैबाबो अनसुंथाइ लुगैदोंमोन फाहामनो। चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलनि सा सालबारिनि थागिबि थानेश्वर नार्जारिनि आंगो फिसाजो आसागि नार्जारिया 7 थाखोआव फरायबाय थाफुनाय समावनो हरखाब गिदिर बेरामजों सैनांनानै जुजिगासिनो दं। बेमारिखौ मोजां देहा फाहामसालियाव नायनो थाखाय रांनि जोबोद आंखालाव दं। बेनिखायनो सरकार आरो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइनि मदद हास्थायदों नखरगिरिया। अनसुंथाइ हरनो थाखाय निराहर नार्जारि, AC 351 5651 2728, IFSC SBIN 0007171, जानबुं नं 9707881420। बेसे गोबाव जाखो? आंनि गथ' लोमजानाया दिनैसिम मास मोनथाम जाबाय। आं फिसाखौ नायदोंमोन, नाया नङा हा-हु फाननानै आं नायदोंमोन। नायसेयावबो आं दासिमबो मोजां खालामनो हायाखै आंनि फिसाखौ। आंनि फिसाया 7आव फरायोमोन। ओरैनो फाहामथाय होनायाव बेसेबां खरस थांखो? 2 लाख 3 लाखसो थाखा थांबाय होनबाबो आं मोजां बेबस्थायाव आं लाबोनो हायाखै। बेनि अनगायै आरो सोरबा सासेखौबो लोमजादों होनना खोनादोंमोन? आंनि फिसाया आरो दुइसिन फिसायाबो लोमजादोंमोन सिगाङाव, बे हामहांआवनो आरो नैबे आंनि फिसा देरसिना लोमजादों। सासे नङा सानै आंनि फिसाया लोमजादों। ओमफ्राय बेबस्था जेरैबो लामा आन्दायनायाव आं दिनै सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ लुगैदों आंनि फिसाखौ नायनो थाखाय। आंनि फिसाया गाबो सानानै सानहर जानोबो हाया, गारायबो दङ, खिथुआव गाराय जादों। उन्दुसोनानै थानाया दिनैसिम मास मोनथाम जाबाय आंनि फिसाया। रायजो राजाफोरखौ मा खालायो? आं ओंखायनो रायजो राजानाव एसे जा हायो थाइसे थाइनैबाबो अनसुंथाइ लुगैदोंमोन फाहामनो। ओरैनो बबे जायगायाव बबे हस्पिटाल लांनाय जाखो? रुल आसामाव लांबाय आङो, आगस्टिनावबो लांबाय आरो आगस्टिनाव हायासै। दिनै गुवाहाटियाव थिनहरदों। आं बेहाय लांनोनो बिसिम थांनोनो थाखायानो गैया, जेरैबो राहा आन्दायबाय। काजलगावआवबो फार्स्ट सोदोंमोन आङो, थै सोदों बेहायबो, थै सोनाया खेबनै जाबाय। ओरैनो मा बेमार जादों होनना खिन्थादों डक्टरा? डक्टरा दा हार्टनि प्रब्लेम होनदों आरो लिभाराबो एसे प्रब्लेम। दा गुवाहाटियाव थिनहरदों, बाव हाला होननानै। न'खरावबो बिराद गोरिब अबस्थाखा आंहा। जा जों थानाय जायगा आं बेखौनो फाननानै आं बै सासेयावनो नायखाबाय। आं दा बे सासेयाव आं दा राहा गोथेबाय जेरैबो। आं ओंखायनो रायजो राजानिफ्राय जा हायो थाइसे थाइनैबाबो आं अनसुंथाइ लुगैदोंमोन। आं रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनाय जाबाय। बिटिआर सरकारनिफ्रायबो आं बेखौनो खावलायनाय जाबाय, आंनि फिसानि थाखाय जा हायो एसेबाबो अनसुंथाइ हरथों, आं बेखौ लुगैयो।